आं गामियावनो दं लोगोफोर आं नोंथांमोननो आंनि दुखु फोरमायनो सानदों मैया जोंनि नैबेबायदि खालबाराव आं जिरायबाय थादोंमोन आरो मोनाबिलियाव बिनि उनाव आं खालबाराव जिरायबाय थानाय समावहाय ओरैबायदि गाज्रि जाबाय हेलौ आं खालबाराव जिरायबाय थादोंमोन आरोना नै खालबाराव जिरायबाय थानाय समावनो माने आं एसे उन्दुग्लांदों नालाय ओमफ्रायो लोगोफोर आं बोरैबा गोलैहैबाय आरोना गाहायाव ओमफ्राय अन्थाइआ खर'आव नांबाय माबायाव नैबेयाव खाफालाव जिबाय बिराद गिदिर जिदोंमोन सुथाबबाय लोगोफोर मोनावनो मेडिकेलाव थांनानै दा बिजि होरि लागासिनो आसा खालामदों नोंसोरबो एसे आर'ज खालामो नामा टाइम पास करि आছো ए सिगांनि गितखौ होलाय सिगांनि गितखौ होलाय बेखौबो खोनासंगोन दैनिखौबो दैनि मानसिखौ